Cameraman Kumar Daimari, Kumar T present YouTube channel ni nama bitangnya. Shooting soligasiनो. Cameraman dong. गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासि हरबाय जोंहा गोदानै मोनसे मिउजिक भिडिअ शुटिं सोलिगासिनो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ गाबोनो नुनो मोनगोन बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना दैमारि अफिशियेल YouTube चेनेलाव नुनो मोनगोन नोंथांमोननो आङो बे YouTube चेनेलनि डिसक्रिप्शनखौ लिंकआव होना दोनगोन नोंथांमोना थांनानै बयबो नायहैनो हागोन लोगोसे बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालाम लाइक खालाम लोगोसे शेयार खालामना होबानो जाबाय आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जोबोर मोजां मोनगोन आरो सापर्ट खालामगोन अनसायगोन थेंक इउ ब्लग बानायदों मालाय नै शुटिं सोलिगासिनो बैखिजा बैनो सिख्लाफोर माथा मोसागासिनो थाबैनो नुनो मोनसिगोन नोंथांमोना शुटिं सोलिगासिनो दं लकेसन चेन्ज जालायबाय नै बेहाय लाखांलायबाय दा मोनसे जायगाखै थांलायनोसै दंफांबारि नागिरना थांबाय दं शुटिं सोलिगासिनो आलायस्रि दैमारि मेकआप आर्टिस्ट आंनि दा शुटिं सोलिगासिनो आया दंफांखौ नुगोनब्रा दा नै एड्रेसखौ नायना लानोबा नै हेल' होननाय आं एड्रेस नङा दे नै एड्रेसा नै जोंबो सासे एड्रेस नै समायनाथार बिउटि सासे बिउटि कुइन ओइ नै एड्रेस सासे बाब्राबगासिनो आयै एक्सप्रेसन लगाव बोरनाय गोसोआ करियोग्राफारा सिखायगासिनो साइड एक्टरा ब्लग बानायगासिनो नै खोनाखौ माबायदि मोनदों शुटिं खालामनाय खोथाना एसे दिनैसो फार्स्ट नालाय शुटिंआ बिनि सिगां मालाबा बानायफेराखै LKG निफ्राय दिनैसो खान्था कलेजाव फैना दिनै फार्स्ट टाइम ना शुटिंआ अ दिनै फार्स्ट टाइम गोसोखौ माबायदि मोनदों एसे खोथानाय गिनाय मोनदो एसे रोगा मोनदो माने लोंनांगोन गासैनो रोंलांगोन दिनै फार्स्ट नालाय दिनै फार्स्ट ना ओरैनोथ' रिल्स बानायबाय थाखायो नालाय एसे ओरैनो रिल्सनि चेनेल नामखौ खोथाना होनाय मा चेनेलाव होयो बेलस्रि बसुमतारी बसुमतारी नोंथांमोना थांनानै सार्च खालामनानै नायबानो जाबाय फल' खालाम बेलस्रि बसुमतारी बिथांमोना बिराद मोजां रिल्स बानायो हिन्दीनि बर'नि एसामिसनि सब मोनो जोंनाव सब मोनो लोगोसे बेखै दं जोंहा करियोग्राफार बै जों दं सासे जोंहा एक्ट्रिस मोसागासिनो आलायस्रि दैमारि मेकआप आर्टिस्ट बिउटि पार्लार दं बिथांनि माया चेनेलाव मोनसेबा दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे सोलिबाय थानाय भिडिअ शुटिंनि भिडिअखौ नोंथांमोना फैनाय मा दाथ' नोंसोरो शुटिं खालामबाय दंना बे शुटिं खालामनायाव माबायदि मोनदों गोसोखौ एसे फोरमायना होनाय गिनाय फार्स्ट टाइम नालाय बोरैबा मोनदों आरो मोनदोंना ओमफ्राय बेसेसो फरायगोन दा शुटिंआ एसे थांबायानो ससे थांबायना ससे थांबाय बेसेसो गोलाव दंबावो बारा गोबाव नङा 3 मिनिटल'सो ओमफ्राय ओरैनो मा चेनेलाव होगोन बेखौ खोन्थाना होदो दैमारि अफिसियेल ओमफ्राय नोंसोरनि बा फेसबुक इन्स्टाग्राम इउटुब चेनेल दं नामा गैला ओमफ्राय नोंहा आंहानि फेसबुकनियालाय माबा अनजालि रामसियारि फेसबुकाव बिथांखौ थांनानै फल' खालाम लाइक खालाम शेयार खालाम बिथांमोना बिराद मोजां रिल्स बानायबाय थायो हिन्दी इंलिश बर' गार' नेपालि सावताल आदिबासि सबखौनो बानायो बिराद मोजां मोसायो बिथांमोना ओजों दं जोंहा केमेरामेन हिसाबै कुमार दैमारि नोंथांमोना बयबो सिनाय जानो हानाय बिथाङा इउटुब चेनेल दं मोनसे कुमार टि प्रेजेन्ट होननाय आरो नै फंबाया जाबाय जा करियोग्राफार बिथां एक्ट्रिसखौ मोसानो फोरोंगासिनो
नै जोंहा एक्ट्रिसा सेन्देलबो बुथुमनांगौ एक्ट्रिसबो जानांगौ नै सेन्देल बुथुमग्राया जगालिबो बियो टेनसन गैया नै केमेरामेननि नै एक्ट्रिसनि लकेसन मोनसे कमप्लिट जाबाय शुटिं खालामनाया दा बेनि उनाव गुबुन लकेसन मोनसेयाव थांलायनोसै बेहाय जोबथ'बाय जोंना शुटिंआ ओइ सान्दुं गोसायाव गारिजों गाखोनो हाबावगोन ना इयाव ओंखाम उखैनाया बारा जाबाय बेखायनो दा जों जाग्रोना लानोसै बहुद मेंबाय माने सान्दुंआबो जिबायदि गोसा बुट गोथां सामब्राम आलु हादों संख्रि होनानै सिंग्रा दं आलु भाजि आलु बाथोन देलायनि खानाय सुना बोनो रबायसो आं 10 টাকা দিছো মোক 10 টাকা নিদু কিমান দিও 50 টাকা লোক 50 টাকা প্লেট 50 টাকা দে जाखांलायबाय दा शुटिंआव थांनो थाखाय नै मेकआप होगासिनो एक्ट्रिसा नै आलायस्रि दैमारि बिथाङा बेखौ मेकआप खालामगासिनो जोंना शुटिंआ जागायफिनबाय नै वाटार टाइम जोंना नै वाटार टाइम जाबाय जा जोब्बाय जोंना शुटिंआ ओमफ्राय नै जों दा दै लोंदै नै बिसोरो जिरायबाय मेंबाय नै एक्ट्रिसफोरनाव सोंनोसै माबायदि मोनदोंबा मेंनानै सोंनि र' शुटिं खालामनो मोननानै एबारो बैना दैमा सेराव लानो नागिरदों शुटखौ फैयै फैयै जोंनिया जोबथि शुट बेनो मोनाबायबो नैबे एक्ट्रिसा नै जोंहा मेकआप आर्टिस्ट लोगोसे रुपैयाव बिउटि पार्लार दं देलाय फैनो हागोन हाबायाव कन्टेक्ट खालामनो हागोन मेकआपनि थाखाय भिडिअ शुटनि थाखाय आंनि मैयासो रिलिज जानाय भिडिअखौ जाय बिथांमोना नायनानै मोजां मोनदों अनसायबोदों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो बे भिडिअनि गेजेरजोंनो जोबोर नायगिरि बिथांमोननिसिम मोजां मोजां कमेन्ट फैदों बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना इयुनावबो बेबायदिनो हेफाजाब होलांबाय थागोन अनसायबाय थागोन आरो बिदिनो हेफाजाब होलांबाय थागोन बयखौबो मिजिंथियो बेनो आंनि गिबि कभार भिडिअमोन आं बिनि सिगां मालाबा भिडिअ खालामफेराखैमोन बेनिखायनो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय आंनि भिडिअ आरो एक्सप्रेसनाव माबाफोर जुदि गोरोन्थि जाबाय बायदोंब्ला निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोनखौ निमाहा होगोन होननानै आं मिजिंथियो फैबाय थानाय समफोराव आङो अफिसियेल मिउजिक भिडिअ लाबोगासिनो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन आङो मिउजिक भिडिअनि थाखाय अफिसियेल मिउजिक भिडिअनि थाखाय रायलायनाबो दोनखांबाय नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन आसा खालामो नोंथांमोना जेरै आंनि भिडिअआव आंखौ बे अनसायबोदोंमोन थिग बेबायदिनो फैबाय थानाय समफोरावबो बिदिनो अनसायलांगोन आरो हेफाजाब होलांबाय थागोन मिजिंथिबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनगिरि नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर थेंक इउ